खुलुमबाय, स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि। सिके दखरा एबसुआ इन्टार इउनिट बुलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुआ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै खुंगा थामथि रुंसारि राजु गयारि गोसोखां बुलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। दिनैनिफ्राय साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुआ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिके जौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै इन्टार इउनिट खुंगा थामथि रुंसारि राजु गयारि गोसोखां बुलुर बादायलायनायखौ खुंफुङो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैयो मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि बिजु बर' कसारि बिथाङा। बेनि अनगायैबो बे बेखेवनाय हाबाफारियाव सिके जौसिन गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि प्रबिन बसुमतारी आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लायो। मख'जाथावदि बे गेलेनाया राङारि बान्थानि गेलेनाय बादायलायनाय जागोन। गिबि बान्था महरै 7000, नैथि बान्था महरै 5000 आरो साबसिन गेलेगिरि बान्था महरै 1000 रांनि जागोन। एबसुआ बर'नि इयुन जोलै लाइमोनफोरखौ सोलोंथाइ, गेलेनाय, थुनलाइ अदेबानि समाजारि हाबाफारि मावनायनि गेजेर गेजेर गुबुन गुबुन आयदायाव गुबुन गुबुन मावबिथांखिफोरखौ बिथा खालामनानै हाबा मावबोबाय थादों। थिग बेबादिनो दिनैबो साफागुरि कख्लाबारि दखरा एबसुआ लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव सांग्रांथि होनो थाखाय बे राङारि बान्थानि बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंदों होनना सिके दखरा एबसुनि आफादगिरि अनसुला गोरा बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। दिनै सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय जिखिनि मावथांखि बेजों लोब्बा लाखिनानैनो रुंसारि राजु गयारिनि मुङाव बुलुर गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै जागायदों आरो जोङो बे हाबाफारिखौ दिनै आरो गाबोननि गेजेराव फोजोबनायनि जिखिनि थांखि बेखौ जों लादों। मानोना बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि जिखिनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ जेरैबायदि खेला दुलायाव गोसो होनांगौ बा खेला दुलायाव जोङो बाहागो लानांगौ बेखौ जों नोजोर होनानै जों नैबे हाबाफारिखौ खुंनो लादों। इयुन जोलैया बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों माबायदि थुलुंगा मोनगोन आरो गेलेनाय बिथिङाव माबायदि दावगालांगोन होननानै जों बेखौ आसा खालामनो हायो। जोङो दिनै नायोब्ला गुबुन गुबुन माखासे दिनै स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल माखासे हाबाफारि बा गेलेनाय बे गेलेनायनि गेजेरजों माखासे सुबुंफोरा दिनै जाफुंसार जानो हादों। नै जोंनि गेजेराव नायोब्ला क्रिकेट गेलेगिरि रियान पारागनि बाथ्राखौ जों नायनो हायो, जोंनि अंकुसिता बिथांमोनखौ जों नायनो हायो। बिथांमोना जेरै साफा साफा नेशनेल लेभेलसिम थांनो हादों। जोंनि जेखिनि लाइमोनफोर बे लाइमोनफोर बिथांमोनाबो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंनो साफा साफा जाफुंसार गेलेगिरि महरै सिनायथि मोनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। नाथायबो आथिखाल मुगायाव गोबां लाइमोनफोरखौनो गाज्रि मुवा बेसादफोरजों एबा गाज्रि हाबाफोर मुखुब जानायखौ नुनो मोन्दों, मा फोरमायगोन? बेयो थारैनो जोंनि थाखाय दुखुनांथाव। जोङो नायोब्ला लाइमोनफोरानो जोंनि इयुन जेनेरेसन होननानै जों सानो। दा बेखौ नायोब्ला नैबे आथिखालनि जिखिनि मुगा बे मुगाया जोंनि थाखाय गिख्रंथाव मोनसे होननानै जों साननानै लादों। मानोना दिनै नायोब्ला इयुथफोरा माखासे गाज्रि हाबाफारि जेरैहाय जोङो ड्राग्सनि बाथ्रा जोंनि नैबे हालामफोरावबो नैबे ओनसोलफोरावबो सोलिबाय दङ। दा बेखौ जोङो होबथानायनि जिखिनि राहा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों लाबोबाय थादों आरो खालिबोल' दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लायोब्लानो जाफुंसारगोन बिदिबो नङा। बेनि गेजेरजों माखासे रायजो राजा बिथांमोनाबो जोंजों बाहागो लानांगोन, अब्लानो नैबे माखासे इयुथफोर जे गाज्रि बिथिं जों दावगालांनाय बेखौ जों होबथानो हागोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो। लाइमोनफोरनि बेफोरबायदि जानायनि खारन होननानै बुङोब्ला नोंथाङा माखौ फोरमायगोन? दिनै लाइमोनफोरनि जिखिनि नैबे जेंना जायखौ जोङो नायोब्ला ड्राग्सनिफ्राय लानानै दिनै गुबुन गुबुन माखासे गाज्रि बिथिंफोर बेखौ नायोब्ला दिनै लाइमोनफोरा बांद्राय माखासे बाथ्राफोरखौ सानबाङै जोङो नायोब्ला जोंनि गेजेराव मोजां सिन्था सरसाया खोब खमायबोदों। बेखायनो नैबे माखासेफोरखौ जोङो सोलायनांगोन। लाइमोनफोरा गावसोरखौनो जिखिनि बेखार जेंना बेबायदि साननानै लानाय बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। मानोना साफ्रोमबो मानसियानो बेवहाय नायोब्ला बेखार नङा। जोङो बेखार साननानै लायोब्ला जोंनि थाखाय बेयो बेखारानो जायो। ओंखायनो नैबे बेखार साननायखौ जोङो फोजोबनानै लानांगोन आरो गावबा गावनि थांनानै थानायाव माखासे हाबाफोरखौ जों मावलांनांगोन, अब्लानो नैबे। माखासे जेंनाफोर, बे जेंनाफोरा बा गाज्रि बिथिंफोरा जोबस्रांलांगोन, जों बेखौ आसा खालामनो हायो।